Norok tini sabono subana pemeni bo mothani bo sangtani ti norok subana paisa kisa kok sekina. Oh, हामबाय जों दिनै सुबाना फायमानि हिंके जों सिनि मथा हांके तांगायसनाय बदल कायसा सिनि अफिस दङ खुमथिया हातिव हिंके जों सुबाना फायमानि जे नुखुं हिंका सिनि ताखु जुकेश बबो सोंहायनो खरसा सामुं तांसानाय दिन कामला खायसानाय बरक हिंके बो सामुं खालायतिनि वो बिनि इन्सिडेन्ट हिंगै ताबो बिनि अबस्था तो नरक नुखना बिनि याकुं जरा केप्लेजाक हामिया हिंके बो बिनि याकुं से हामियाकुं जतन से आइकेन से दिन कामला खायसानाय बरक हिंकबा हिंके अनेक खस्थ दङ जों अबनो खबर मानै जोंबो तांसानाय बबो तांसानाय बा हिंके सिनि ताखु खरकसा बेले हामिया खालायजाक खोनावै सोंबनो दिनै सिनि तांसानाय बदलनि हिंगै किसा सुबामु तुबुय फायलायखेता Je tabu to norok subai tongo joto je obo hai sak hamya rokno je sa ya su ya rokno hingke tei norok ni tei porbote subana musung tongnai rokno tam ko kusalani musung. औ जे सुबाना मुसुंनाय रक बरक बो फाय सुबा फायदि जों तांसानाय बर रक सुबा मानिले जों बसगले सुबाय मानजा माहाय जनो किसे मिसा काले खायि जे मानतै सिरै खायले जामाबा हिंके तेबो तंगो सुबाय मानाय व्यक्ति आबा हाय बर रक बरंनि बिसिंतै सुबा जाखांगा सिनि ताखुक जुगे हामै बासाथनि दतिनो सामुं सावना हनै खाखायता दिनै नरक नि बदलो सा सा फायखाय किसा सिनिमं Kisa sini menurut सिनि कमिटिनि प्रेसिडेन्ट सिनि दारा बखाय सिनि प्रेसिडेन्ट बिनि मुं सुदांसु देबर्मा हिंके सिनि ताखुक मनोरंजन बखाय अफिस सेक्रेटारि सिनि वार्किं प्रेसिडेन्ट सिनि ताखुक बिनय अबायके तेबो तंबायो जत सिनि केसियार बनि मुं बिनयनो बिनयतो अबायके जतनो कायसा कायसा उको पद तंबायता दिनै फायनिरं बिसिङो Norok obo hai tinang rogo tai bo mane obo hai yapiri je hamya saya rokno nukhungo je sugya rokno norok obo hai subana ni bagui norok ni je nahar mung tam tongnai abo hai. औ अब अबस्यनो जोंनि सुबामुं दिनै सिनि ताखुक जुगे न सुबाखन पाइथांया आगामी दिनो ताइ खरकसा हामिया एक्सिडेन्ट बिभिन्न फायु खांखाय जों आफुरबो सेम अब हायगेनो जे मानतै या फारलायमोन बिसिंतै थाङै सुबा लायनायता जों अब थागियाता अमाके सुबानान बागै फान रखान रक बमके काले खायलाय बा बमके रंलाय फान जों पार्सनेल बो जे मानतै या फारलायो प्लास जोंके सिनि ते कैसा मानलि फि दङ